मोनसे गोनांथार फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ फोसावनाय जासिगोन। नंगौ, एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि लेङाइ फोरोंगिरि, बिगियान फोरोंगिरि आरो हिन्दी फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ 21 आगस्तआव थामहिनबा गाबोन मावख'आरि वेबसाइटआव फोसावनाय जागोन। फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि फारिलाइखौ education.bodoland.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जागोन आरो फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरा बे वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन आरो थिसनथाइ लाइजामफोरखौ 22 आगस्त खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव नेमखान्थि बायदियै राननाय जागोन। मोनसे गोनांथार फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ फोसावनाय जासिगोन। नंगौ, एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि लेङाइ फोरोंगिरि, बिगियान फोरोंगिरि आरो हिन्दी फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ 21 आगस्तआव थामहिनबा गाबोन मावख'आरि वेबसाइटआव फोसावनाय जागोन। फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि फारिलाइखौ education.bodoland.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जागोन आरो फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरा बे वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन आरो थिसनथाइ लाइजामफोरखौ 22 आगस्त खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव नेमखान्थि बायदियै राननाय जागोन। मोनसे गोनांथार फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ फोसावनाय जासिगोन। नंगौ, एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि लेङाइ फोरोंगिरि, बिगियान फोरोंगिरि आरो हिन्दी फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ 21 आगस्तआव थामहिनबा गाबोन मावख'आरि वेबसाइटआव फोसावनाय जागोन। फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि फारिलाइखौ education.bodoland.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जागोन आरो फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरा बे वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन आरो थिसनथाइ लाइजामफोरखौ 22 आगस्त खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव नेमखान्थि बायदियै राननाय जागोन। फोसावनाय एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ फोसावनाय जासिगोन। नंगौ, एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि लेङाइ फोरोंगिरि, बिगियान फोरोंगिरि आरो हिन्दी फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ 21 आगस्तआव थामहिनबा गाबोन मावख'आरि वेबसाइटआव फोसावनाय जागोन। फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि फारिलाइखौ education.bodoland.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जागोन आरो फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरा बे वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन आरो थिसनथाइ लाइजामफोरखौ 22 आगस्त खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव नेमखान्थि बायदियै राननाय जागोन।
फोरोंगिरि बिगियान फोरोंगिरि आरो हिन्दी फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ 21 आगस्टआव थामहिनबा गाबोन मावख'आरि वेबसाइटआव फोसावनाय जागोन। फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि फारिलाइखौ education.bodoland.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जागोन आरो फोरोंगिरि मासिनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरा बे वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन आरो थिसनथाइ लाइजामफोरखौ 22 आगस्ट खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव नेमखान्थि बायदियै राननाय जागोन।